खुलुमबाय गिबियाव आंनि बिथांखि ब्लग चेनेलाव रायजो राजा बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। रायजोफोर दिनै आङो सोरखौबा दुखु होनो सोरखौबा रायदो होननानै भिडिअखौ लाबोनाय जायाखै। नोंथांमोना जोबजासे नायलांनो हागोन। रायजो राजा नोंथांमोन जोङो माखासे साननैसोनि गेजेरावहाय गोबांथार निउस मिडिया निउस पर्टेल्सफोरनि गेजेरजों मोखां बिजाबनि गेजेरजों ससियेल मिडियानि इउटुबफोरनि गेजेरजोंहाय जोङो नुनो मोनदों ओरैबायदि जोंनि बर' हारिनि सायावहाय माखासे सुथुर उजिनाय सासे राजाखौहाय जोङो नुनो मोनदों। अब्ला रायजोफोर बे राजाया सोर जोङो फैना नायनानै लाग्रोनि। দক্ষিণ দিনাজপুর, দার্জিলিং, জলপাইগুড়ি, আলিপুর, কোচবিহার, আনডিভাইডেড গোৱালপাৰা ডিষ্ট্ৰিক্টৰ আসন। অসমৰ কোন কোন জেগা এনে স্পেচিফিক যদি পৰে? এনে এটাতো মানে চিৰাং, কোকৰাঝাৰ, ধুবুৰী, গোৱালপাৰা, বঙাইগাঁও আর একটা নতুন ডিস্ট্রিক্ট হচ্ছে নাকি দক্ষিণ শালমারা, নর্থ শালমারা। মানে গোৱালপাৰাৰ পৰা এইপিনে কোচবিহাৰ। रायजो राजा नोंथांमोना नायनानै बुजिबाय बिथाङा मा बुंदों। थारैनो बिथांनि बुंनाय रावफोरा सैथोमार नामा? जुदि सैथोब्ला जोंनि बर' हारिनि फिसाफ्रा बबेयाव थांनानै थागोन, बबेयाव थागोन, माब्रै सोलिगोन? अब्ला जोंनि बर' हारिनि हाया बहा? जुदि राजबंशीफ्रा जोंनि बर' हारिनि हाखौहाय सेनो नागिरदोंब्ला, जोंनि बर' हारिनि हाखौनो बिथांमोना हिसाब खालामदोंब्ला, अब्ला जोंनि बर' फिसाया बबेयावहाय थानानै थांना थानो? दिनै जोङो सासे भ्लादिमिर पुतिन बायदि बिथांनि रावखौहाय खोनानो नेरनानै थानाय सिंह बायदि जोङो बिनि रावखौहाय खोनानो मोनदों। अब्ला रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर' हारिया खौसे गैयैखौ बिसोरो नुनानै जोंखौहाय नाख्रेबनो नाजादों नामा? गावजों गाव मिलायलायैखौ नुनानै बिसोरो जोंखौहाय नाख्रेबनानैहाय हाखौ सेनानै लानो नाजादों नामा? बेसेबां सैथो बाथ्राया। दिनै माखासे मानसिफ्रा बिनि एगेन्स्टआवहाय खोथा बुंनायखौ जों नुनो मोनदों, नाथाय माखासेफ्रा दिनैसिमबो खुगा बेखेवाखै। बेसेबां दुखुनांथावथाव बर' हारिनि रायजोआ। जुदि जोङो गावजों गाव खौसे गैलायाब्ला जोङो बेफोरबायदिनो दाउ अमाफोरबायदि दाउसा मावरियाफोरबायदि जानांगोन रायजो राजाफोर। दिनै रायजो राजायाबो खौसे गैया, दैदेनगिरि लिडार्सफ्राबो खौसे गैया जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय। बेनिखायनो गुबुन हारिया बेफोरबायदि बाथ्रा बेखेवनोहाय खाबु मोनदों। स' लोगोफोर आङो भिडिअखौ एसेबां गोलाव बुंनो सानाखै आरो आंहा एसेबां नलेजबो गैया। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन आंनि बे बुंनाय बाथ्राफोरावहाय गेरेन्टिफोर जाबायब्ला अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। आं भिडिअखौ एसेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन। जै बर' हारिनि।